होद गल'आलाय बबाव थांब्रा मानो नांगौ नोंलाय आं मोसौखौ थांनांदों होद मालानिफ्राय सिखाव जाखो नोंलाय मोजां खामानि आखायाव लादो नोङो मोसौखौ ना लौरु बोराइजो बुजानो लुगैयाखैथ' नोङो आरो फैसाखौ आंनोबो खावसे होफैयाबा नोंखौ गामियाव एरफुंजोबना होगोन दालाय खोन्था मारगोन नामाब्रा सब रावबो खोनाया फैसाया सानैजों 50-50 बेटा थगायबा मोनबाय थांदो बिदिब्ला र' गोबोरखि जाग्रानि फिसाला आंखौ थगायबा नोंखौ दामजा होगोन आं जाबायलै हुकुमा बे बोरमाखौनो खावना दमनि बागानाव लांनांसिगोन आं गस्ला बायनो बे बोरमाखौनो लांनांसिगोन आं रावबो गैयियावनो माबार हे हे जाबायलै रावबो नुवाबा हामगौमोनलै इसोर साना बोरमायालाय मा थाबायब्रा गथ'आलाय बोरमाखौ खावना लाबोबाय नामालै रायजोफोरनो खोन्थाना होनांसिगोन र' जानाय नङा बिदिबा आंखौ मोसौ सिखाव होनदोंलाय माथो गावसो बोरमा खावना लाबायना माथो सोरखौबासो लोगो मोनफैबायलै जाबावगोन नालै थै बेखौनोसो नालै मा नावथेखो नों आंखौसो मोसौ सिखाव बुंदोंमोन दा नों बबेनिखौ लाबख' सुवाद साला दा नोंखौ मा खालामनांगोन नोंखौ दिनै मिथिं लेंगोन आं बोरमाया मोजां मोजां दिनैफिन नोंना लेवरा खालामनो हानब्रा खारग' नों दिनै आं खारग'आ ना नों खारग'आ नोंहाबो मोनसे दाय दं नों मानो मोसौ खावनाय साला मिथियै बायदि मोनदों आं माला मोसौ खावनाय होद नोंजों आंहा रायलायबाय थानो सम गैयालै ओइ लामानि फु सुवादाय लांमारबायलै नोंखौ गाहारा नाङो र' रायजोफोरनो खोन्थानांगोन होद आं बिदि थाबाय थाबा जानाय नंला बै साला गल'आ गोबोरखि जाग्रानि फिसालाया गावब्रा बाबुनि खिथुआव अर लगायना होबा आं थानो हानाय नङा माबा मोनसे खालामनांगोन आं थांनि र' गावब्रानो खोथाहैदोंबा हले बेखौ जेराव दं बेयावनो गाथारहैगोनलां न'आलाय बे नंगौना नङाब्रा नङाबाबो हामसैलां गावब्रा बाबुआबा दंना गैया जाखो न'आबो माथो सिदोब सिदोब दरसि दरसिथार नै माथो मुथायावसोलाय जागोन दे आयं जिरायगोन आं मोनसे हुकुमनि थाखायसो फैदोंलै गल'आ नोंनि सिगाङाव माबा बाथ्रा बुंफैदोंमोन नामा आयं आयं आं सिगाङावथ' जेबो बाथ्राखौनो बुङाखै माथो आयं बियो दाखालि आंखौ गामिनि मानसिफोरनि सिगाङाव बोरमा सिखाव होनना लगायना होदों नंगौ नामा आंथ' बोरमाखौ खावाखै आयं नंगौ गामिनि जायनि मिनि सुबुंनि गेजेराव खोन्थाना होदों बिदिसो बाथ्राया बे गल' गोबोरखि जाग्रानि फिसालाखौ बारा फोथायजायालै आयं आं बोरमाखौ खावमाराखैलै आयं नंमारगौ दे बिदिब्ला आयं थांसै जागोन आयं दे आयं बिदिब्ला थादो साला गल'आ सुवादा आंखौ गिखादोंमोन बियो बेनिखायनो खोन्थायाखै बियो गावब्रा बाबुनो खारग'बाय दे